हमारे ट्राइबल मानो खंग उठिबा नेকি बीजेपी को वोट देके गलती किया बीजेपी को वोट देके गलती किया মই যেটো ট্রাইবেল মহিলা হয় ভূমিপুত্ৰই যদি জঙ্গী আন্দোলন কৰো নহয় কিন্তু তেওঁ ৰক্ষা নাপাব কিন্তু थांनाय বিটিসি बिसायख'थियाव बिथांमोना हाग्रामाखौ टार्गेट खालामनानै इलेक्शनखौ गेलेदोंमोन नाथाय बे खेबाव ट्राइबल नन ट्राइबल बे मोनथाम बीजेपी लॉन्ग लेफ्ट डॉक्टर अंजलि जयमरी लॉन्ग लेफ्ट बीजेपी को वोट देके गलती किया बीजेपी को वोट देके गलती किया মন্ত্ৰ বিশ্ব ডাঙৰীয়াই আমাক আলোচনালৈ মাতিছিলে আলোচনালৈ মাতোতে তেওঁ এনেকৈ কৈছে আপোনালোকে বোলে নিউজ চেনেলত নোলাব दिनै सासेबो एनडिएफबि आदाखौ जों साख्रि मोननाय नुवाखै बेयावनो हमनो हायो बिथांमोनाहाय माने बिथांमोननि बुंनाय रावा माने जेबो भेलु गैया बर'फोर खौसे जा उल्थासो जाबाय माथो बर'आसो जाबाय 50-50 सोरबायासो देरहासार जालांबाय बीजेपी को वोट देके गलती किया बीजेपी को वोट देके गलती किया प्रमोद बर' सलायसे बीटीसी को কোনে চলাইছে চলা মানুহ প্ৰমোদ বৰহে চলাইছে এই কাৰণে প্ৰমোদ বৰ কালি কিন্তু হিমন্ত ভয় কৰে নেকি আপুনি হিমন্ত ভয় কৰে নেকি बीजेपी को वोट देके गलती किया बीजेपी को वोट देके गलती किया एनडीएफबि नाय आफादा दिनै बर'फोरनिल' मिथिजानाय आफाद नङामोन सारा वर्ल्डआ मिथियो दा बिनिखायसो बे सुक्तिया जाफुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा हारसिङैल' बे सुक्तियाव सहि होनो थांबाबो भारत सरकारा बेखौ सहि होनाय नङामोन एवजि ब्रह्म सार बाह जोबोद बाखनायथाव बाथ्रा बे बाथ्राखौ बुजिदोंबा डियार नाब्ला सारखौ मानो दान्दिसे समबो जेब्ला डियार नाब्ला सारा जोबथेसालिनिफ्राय गावनि नबथियाव 20 दिननि थाखाय लिबाव फैदोंमोन बे 20 दिननि थाखाय गावनि न'आव थाफैनाय समाव प्रमोद बर' एवजि ब्रह्म आरो सानैसो गेदेरमानि मुंखौ बुंथ'ला दान्दिसे समबो मोजां गाज्रि सावरायनो थाखाय मानो लोगो हमफैयाखै नोंसिनि गोसोआ प्रमोद बर' आरो एवजि ब्रह्म आरो सानैसो बे दैदेनगिरिफोरनि मुंखौ बुंथ'ला बै समनि गेसाव गोसोआ दाबो जोबाखै नामा भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलांबा आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बुजिलांगोन एवजि ब्रह्मनि गोसोआ प्रमोद बर'नि गोसोआ बै समनि गारबोनाय गोसो सिङाव दोरफो बोराबनाय बे आखुआनो दिनैबो जोबाखै नामा আমাক এই অধিকাৰ প্ৰদান কৰা নাই আৰু হিটো আমি ভাবো হিটো নিৰ্মমভাৱে আমাক বঞ্চিত কৰা হৈছে আমাক ডিসক্ৰিমিনেট কৰি হৈছে भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय खोनायाखै नामा एवजि ब्रह्म खोनायाखै नामा प्रमोद बर' जेब्ला आसाम 50-50 जोंनि बर' रायजो राजाफ्रा गावनि मोदोम गंफा आसाम 50-50 बड'लेण्डनि मेपखौ गावनि मोदोम गंफा लिरनानै लादोंमोन खोनायाखै नामा दिनै जाय दिनै बिटिसि बिटिआरआव थानाय गुबुन हारिनि मानसिफ्रा बर' मानसिफ्रा गावनि मोदोम गंफा बिपिएफ लिरनानै लानाय नुवाखै नामा प्रमोद बर' नुवाखै नामा एवजि ब्रह्म बे उद्देश्यखौ हमदांनो हाबाय गावनि गोरबो बिखायाव बिपिएफनि आदर्श बिपिएफनि खामानि मावनाय बिपिएफनि गेदेरमा दैदेनगिरिफोरनि माखासे डिसिप्लिन बेखौ मोजां मोननानै गावनि मोदोमाव बिटिसि बिटिआरआव जेसेबां गुबुन हारि दं आरो जोंनि बर' मानसिफ्रा गावनि मोदोमाव बिपिएफ लिरनानै लानाय बे जोबोद बाखनायथाव जेब्ला जोंनि बर' मानसिफ्रा आसाम 50-50 बड'लेण्डनि मेपखौ गावनि मोदोम गंफा आखिनानै लादोंमोन प्रमोद बर' आरो एवजि ब्रह्म जेबो गोख्रों जानांगोन सोमावसारग्रा हिनजावफ्रा जेरैखि जाया गोख्रों जानांगोन जायखि हेंथा फैया मानो जायखि जोंखौ आक्रमण खालामा मानो बेखौ सौसिजोबनानैबो गसंख्रांनानै आवगायलांबाय थानो हानांगोन बे बिजेपिआ जुदि गभर्नमेन्ट जायोबा बड'लेण्ड जेंनाखौबो जोङो सुस्रांगोन होननानै इस्ताहारावबो लिरदोंमोन जों बिनि थाखायनो बिथांमोनजों गोरोबथायाव फैदोंमोन जे बिजेपि आरो जों बड'लेण्ड सोमावसारग्रा आफाद जयैनो आन्दोलन खालामगोन होननानै नाथाय इलेक्सन समावबो बिसोर थगायदों दिनै सासेबो एनडिएफबि आदाखौ जों साख्रि मोननाय नुवाखै दिनैहाय एनडिएफबि आदामोना जेबायदि दुखु खस्थ' जों भुगिनांदों बेखौ जों नुनानै थानो हायाखै बे हिसाबै जों बुंनो हायो जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो जोंनि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जोंहा देरहानाया रोखा जाबाय होननानै जों बुंनो हायो बिनि बादै दिनै प्रमोद बर'आ मा मावदों एनडिएफबिनि आदामोनखौ गोदाव सोराव खालामजोब्बाय बिपिएफ आरो इउपिपिएलआ सिगाङावनो ज' जानांगौ होननानै जोंहा थांनाय समनि सिगाङावनो जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय जोंहा बेनि लेटारखौ हरखादोंमोन खुलुमबाय जोंनि बिटिसिनि साफ्रोमबो रायजो राजानिसिम आं दिनै बेलासिनि खुलुमनाय जासिहरबाय दिनै जोंहा बिपिएफ राजनिति दल हिसाबैहाय मोनफ्रोमबो जिल्लायाव जोंहा मोनसे ब्लेसिं रेलि
दिनै बोर बिनाय मोनसे हानजा सुनाय हाबाफारि जा लाबाय थानाय जादों बेबायदिनो जोंहा दिनै चिरां जिल्ला हिसाबै दिनै जोंहा बुहुद माने आथिं गालायनो जायगा गैलायै लामा बा जोंनि नैबे जे स्पट बेयाव ओरैबायदि भिर जे मानसिफोरनि लैहोर ओंखारबोनाय बेखौ नुनानै जों मोनसे प्रमान मोनदों जे जोंनि बिटिसिआव जोंनि बिटिसिनि रायजो राजाया बिपिएफ राजनीति दलनि अनगायै आरो खुनु बेलेग राजनीति दलखौ बरायगोन बा भट होनानै देरहासार होगोनखौ जों सानाखै मानो होनबा दिनै रायजो राजाया दिनै जोंनि बिपिएफ जों दं आरो बे हिसाबै रायजो राजाया बिपिएफ आव थानायनि मूल उद्देश्यआनो जाहैबाय जेबायदि दिनै जोंनि बिटिसिनि अबस्थाया जानो थांगासिनो दङ साफ्रोमबो रायजो राजाया खोनागासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथिनि बाथ्रा बुंबाय थानायखौ जों नुदों दा बेनो मोनसे फोरमान जे बिटिसिआवहाय बिजेपिआ दिनै माबायदि साग्लोबदों आरो जोंनि बिटिसिनि रायजो राजा बा दिनै जोंनि बर' रायजो राजाखौ माबायदि गाग्लोबनो नागिरदों बेखौ जों नुगासिनो दङ बेनि दायनिगिरिया एकमात्र मोनसेल' दिनै जोंनि बिटिसिआवहाय बिजेपिखौ जायगा होनायानो जाहैबाय इउपिपिएल आरो इउपिपिएल हिसाबै बिथाङा दिनै दरजा खुलिनानै होदों जायनि थाखाय जोंनि दिनै 6 शिड्युल बा ट्राइबेल बेडेन ब्लकनि पावारा खमायलांगासिनो दङ दा राजनीति दोलोआव थादोंब्लाबो जों बेखौनो खावलायनो नागिरदों जे बिटिसिनि रायजो राजाखौहाय जोंनि बिटिसिखौ सिगांनि बायदि पावार गोहो गोनां बानायनो दिनै जोंहा साख्रि होनो हानाय गोहो जोंहा दंमोन दा दिनै जोंहा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों खोनानो मोन्दोंमोन जे स्कुलखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामगोन जे गामियाव लामा दालां गैया बेखौ जौगाथायनि लामाजों बानायनानै होगोन दिनै हाग्रा ओनसोल बा हादान ओनसोलनो हा होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दिनै बैफोर हादान ओनसोलनि रायजो राजाया जेबायदि खस्थ' दुखुजों दिनै संसार जागासिनो दङ बिथांमोननो न' बां हा बा थांनानै थानायनि थाखाय मोनसे राहा लामा बानायनानै होनायनि खोथा बुंदोंमोन नाथाय दिनै मोनफ्रोमबो फेलें गामि मोनफ्रोमबो इउपिपिएलआ सरकाराव फैनाय लोगो लोगोनो 2020नि उनावहाय गामि मोनफ्रोमबो गंनै ट्रेक्टर होनायनि बाथ्रा दिनै प्रमद बर' बिथांमोननि इउपिपिएल गभर्नमेन्टआ बुंदोंमोन नाथाय दिनै जों नुनो मोनाखै दिनै बिथांमोना बुंदोंमोन बिना गयारि मेदामोन बायदियाहाय साफ्रोमबो रायजो राजाया जाय न'खरा गोरिब गुन्द्राजों गोग्लैसोनानै दङ एमए पास बिए पास दङबा मोनफ्रोमबो न'खरावहाय सासे साख्रि होनायनि बाथ्रा होनदोंमोन नाथाय जों दिनै फेलें नुदों जों बिटिसिनि लाइमोन हिसाबै फेलें नुदों आरो बिटिसिनि रायजो राजाया दिनै इउपिपिएल आरो बिजेपिखौ माब्लाबाबो बरायनाय नङा जोंनि बिटिसिआव थानाय मोनफ्रोमबो जाथिफोराहाय दिनै बिपिएफजों दङ आरो बिपिएफजों थाबाय थागोन बेखायनो जोंबो खावलायदों बिपिएफ राजनीति दलनि जानानै दिनै जों लाइमोन गांखंनि जानानै बेखौनो खावलायदों जे फैबाय थानाय दिनाव जाहाथे जों लाइमोननि फिउचारा दिनै रायजो राजाया जेबायदि दुखु खस्थ' भुगिनांदों बेखौ आरोबाव बे दुखु खस्थ'खौ जाहाथे भुगिदानांथों बिनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारि सारखौ जों जेरैखि जाया बिटिसिनि सिट बानायफिननांगोन मानो होनबा एकमात्र सासेल' जोंनि बिटिसिनि जाय दिनै जोंनि रायजो राजा साफ्रोमबो दिनै राजबंशी बर' गार' मुस माइनरिटि बेंगलियानो होन मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीखौ दिनै अनखांग्रा आरो दिनै बिटिसिनि रायजो राजाखौ बिथाङा माने बयखौबो समान नोजोरजों नायग्राया जाहैबाय हाग्रामा महिलारि सार बिनि बादै दिनै प्रमद बर'आ मा मावदों एनडिएफबिनि आदामोनखौ गोदाव सोराव खालामजोब्बाय दिनै सासेबो एनडिएफबि आदाखौ जों साख्रि मोननाय नुवाखै दिनैहाय एनडिएफबि आदामोना जेबायदि दुखु खस्थ'जों भुगिनांदों बेखौ जों नुनानै थानो हायाखै बिनि थाखायनो जोङो लुगैदों आरो खावलायदों जाहाथे हाग्रामा महिलारि सारखौ आरो फिन खनसेबाव जोङो बिटिसिनि सिट बानायफिननानै जोङो दिनै बिटिसिनि जे अबस्था गोहो बोलो खमायलांनाय जाहाथे बेखौ जोङो आरोबाव बारायनो हायो आङो जोबथायाव फंसे बाथ्रा बुंबावनि आंनि धोरोबनिफ्राय जानानै दिनै जोंहा हाग्रामा महिलारि साराहाय जेबायदि बिटिसिनि अबस्था आरो बिटिसिनि लाइमोनफोरखौ गोदाव सोराव नुबोगासिनो दङ बा नुगासिनो दङ बिनि थाखाय जोंहा हाग्रामा महिलारि साराहाय बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय 100 कोटि रां बाहायनायनि खोथा दिनै जोंनि हाग्रामा महिलारि साराहाय मोनफ्रोमबो मिटिंआव प्रसार खालामबाय थादों बे 100 कोटियानो जाबाय दिनै एककालीन माने मोनसे इन्डिभिजुवेल बेनिफिसियारि स्किम हिसाबै होनाय जागोन सोरबाया जुदि हार्डवेयर दखान खुलिनोबा बे 100 क्र'रनि गेजेरजों हरनाय जागोन सोरबाया जुदि विंगार सालायनानै जुदि गावनि माने थांनानै थानायनि लामाखौ नागिरनो लुगैदोंबा बे हिसाबैबो जोंहा बे 100 कोटिनिफ्रायनो होनाय जागोन सोरबा बिउटि पार्लार खुलिनोबा सोरबा दखान खुलिनोबा दिनै स्मल स्केल बिजनेसाव जुदि सोरबा आगान होजेननो लुगैदोंबा बेखार लाइमोना बे 100 क्र'रखौ बेयाव बाहायनाय जागोन दिनै सोरबा आईटीआई पास जानानै थादों दिनै बिथांमोना साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोना जाहाथे गावनि थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे दखान बा माबा मोनसे बिजनेस स्टार्ट खालामनो हायो बिनि थाखायबो जोंहा बे 100 क्र'र स्किमनिफ्राय जोंहा बाहायनो दिनै हाग्रामा महिलारि साराहाय आखायाव लादों आरो बेखायनो जोंबो गोगायै जों बुंदों जे जों बयबो लाइमोना जाहाथे हाग्रामा महिलारि सारखौ जोङो आरोबाव फिन खनसे बिटिसिनि सिट बानायो आं बेखौनो खावलायनाय जाबाय दिनै जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआव गुबुन जिल्लाफोराव ब्लेसिं रेलि लानाय बायदिनो जोंहाबो दिनैहाय चिरां जिल्लायाव जोंहा ब्लेसिं रेलिखौ लानाय जाबाय दा बे हिसाबै जोंहा जोङो नुनो मोन्दों गोबां रायजो राजाफ्रा लोब फैनानैहाय जोंनि बे रेलिखौहाय साक्सेस खालामफैदों दा जोङो बेनिफ्रायनो प्रमान मोनबाय आरोना जोंहा जोंनि बिपिएफ सरकारखौहाय जोंहा सरकाराव लाबोफिननांगौआ जोंहा माने गोरलै जानानै फैबाय मानो होनोबा दिनैनि रायजो राजा बिथांमोनहाबो जोंनि जिबायदि बिटिसिनि माखासे गाज्रि जालांनो हमनाय थासारि
थासारिफोरखौ जोंहा बुजिनानै जोंनि रायजो राजाफ्रा गावसोरनो खुद बुजिनो मोननानै दिनै बिपिएफ पार्टिखौनो लोब लोब सापर्ट खालामनो फैनायखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। दा जोंहा बे रेलियावहाय गोबां गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि मानसिफोराबो फैनानैहाय जोंनि रेलियाव बाहागो लाफैदों। दा बेवहाय जोंहा आथिं होनोनो जायगा गैलायलाया, थाबायनो जायगा गैलायलाया माखासे जोंहा बेबायदि जादों। दा बे हिसाबै जों बुंनो हायो जोंहा चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो जोंनि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जोंहा देरहानाया रोखा जाबाय होननानै जों बुंनो हायो। जोंहा बिपिएफ पार्टि हिसाबै जोंहा बेखौ बिपिएफ आरो इउपिपिएलआ सिगाङावनो ज' जानांगौ होननानै जोंहा थांनाय समनि सिगाङावनो जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथाङाहाय जोंहा बेनि लेटारखौ हरखादोंमोन एबसुनो, खिन्थु बिथांमोनाहाय इगनर खालामनानै बेसेबांबा सम दङमोन। खिन्थु दिनैहाय जोंहा इउपिपिएल सरकारा गावसोरनि माने जेननायखौ नुहुरखानानै दिनै ज' जानांगौ होननानै बिसोरो इउपिपिएल एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैनि दिनाव बुंदों। आरो जोंहा दाख्लैसो 4 तारिखआवहाय जोंहा केन्डिडेट डिक्लेयार 22 जन केन्डिडेट डिक्लेयार होखांनायनि उनावसो बे खोथाखौ बुंदों। जोङो बेयावनो हमनो हायो बिथांमोनाहाय माने बिथांमोननि बुंनाय रावाहाय माने जेबो भेलु गैया। এইটোৱে ক'ব বিচাৰিম যে হিমন্ত বিশ্ব ডাঙৰীয়াই আমাক আলোচনালৈ মাতিছিলে। আলোচনালৈ মাতোঁতে তেওঁ এনেকৈ কৈছে আপোনালোকে বোলে নিউজ চেনেলত নোলাব। তাৰপিছত আমি বহুত 6-7 মাহমান নিউজ চেনেলত ওলোৱাই নাছিলে, আমাৰ কোনো আন্দোলনো কৰা নাছিলোঁ আমি। তেওঁ কৈছিলে মই ছবি চাই সংস্থাপন দিম, আপোনালোকৰ ব্যৱস্থা কৰিম। আমি তেনেকৈও ৰখিলোঁ, কিন্তু তেতিয়ালৈকে একো ব্যৱস্থা নকৰিলে। তাৰপিছত আমাৰ ধৈৰ্যৰ বান্ধ ছিঙি গ'ল। এতিয়া উপায় নাই, আমি আন্দোলন কৰিমেই, কিয় নকৰিম। তাৰপিছত আমি যেতিয়ালৈকে ন্যায্যপ্ৰাপ্ত নাপাওঁ তেতিয়ালৈকে আন্দোলন কৰি থাকিম। তেওঁৰ ঘৈণীয়েকে যদি অসমৰ প্ৰতিটো কোণত মাটি সম্পত্তি গঢ়িব পাৰে, আমি ভূমিপুত্ৰ কাক কয়? ভূমিপুত্ৰ মানে মাটিৰ পৰা জন্ম হোৱা, মোৰ জন্ম অধিকাৰ মাটি পোৱাটো। মই যিহেতু ট্ৰাইবেল মহিলা হয়, মোৰ ভূমিৰ লগতে জড়িত, মই ভূমি পাবই লাগিব। যেতিয়ালৈকে নাপাওঁ তেতিয়ালৈকে মই আন্দোলন কৰি থাকিম, জংগী আন্দোলন কৰিম। এতিয়া যেনেকৈ আন্দোলন কৰিছোঁ তাতকৈ জংগী আন্দোলন কৰিম। তেওঁ ঘৈণীয়েকে যদি জলাকৈ পুতি স্কুল সাজিব পাৰে, তেওঁৰ স্কুলত মোৰ ল'ৰা ছোৱালী পঢ়িব পাৰিব নেকি? তেওঁৰ স্কুলত ডাঙৰ ডাঙৰ পুঁজিপতি ল'ৰা ছোৱালী পঢ়ে। তেওঁ কৈছে মোৰ মানুহজনীয়ে স্কুল পাতিছে, তাতো তোমালোকৰ চকু, কিন্তু আমাৰ চকু নহয়। আমাৰ ল'ৰা ছোৱালীক পঢ়াই চাওকচোন। তেওঁ এখন ফৰ্মৰ দাম কিমান? 3000 টকা। আমি কি 3000 টকা দি ফৰ্ম ল'ব পাৰিম? কেতিয়াও নোৱাৰোঁ। এতিয়া আমাৰ কিমান সমস্যা হৈছে, ঘৰ ভাড়া দিব লাগিব, ল'ৰা ছোৱালী স্কুলৰ ফিজ, টিফিন। আমি হাউচৱাইফ হয়, আমি হাউচৱাইফ কেতিয়াও আন্দোলন কৰিব কেতিয়া ওলাই আহে? মানুহ যেতিয়া অভাৱ অনাটন জোৰোৰা কৰে তেতিয়াহে মানুহ ওলাই আহে আন্দোলন কৰিবলৈ। এতিয়া যেতিয়া টিফিন গুজে ল'ৰা ছোৱালীয়ে, মা ইটো নাখাওঁ, আৰু বস্তুৰ দাম কিমান মূল্যবৃদ্ধি। তেওঁ আমি আন্দোলন কৰি আছোঁ, ইফালে মিয়া কৰি আছে। এনেকৈ কৰি থাকি পিনি তেওঁ মনে মনে তলে তলে বস্তুৰ দাম বঢ়াই দিছে। আমি যেতিয়া পাকঘৰত যাওঁ মোৰ নিজৰে চকু পানী ওলায়। যেতিয়া টিফিন বনাব, ভাত বনাব যাওঁ, মোৰ এনেকুৱা চকু পানী ওলায়, মই কোনো পালে মিলাব নোৱাৰোঁ। ইফালে 10 তাৰিখ হ'লে মালিকে ঘৰ ভাড়া খোজে। আপোনালোকে যদি ৰুম ভাড়া দিব নোৱাৰে আপোনালোক ওলাই যাওক। ক'লৈ যাম, কি কৰিম, মাথাই কাম নকৰা হয়। এইটো কাৰণে আমি হাউচৱাইফ হৈ আজি ৰাস্তাত ভগনীয়া হৈছোঁ। নিজৰ ঘৰখন থাকোঁতে আমি এই পইচাখিনিৰে ল'ৰা ছোৱালীক টিফিন দিব পাৰোঁ, ঘৰখন চলাব পাৰোঁ, কোনো পালে অৱস্থা নাইকিয়া হৈছোঁ মানে। এইটো কাৰণে তেওঁ মিছা কথা ক'লে। তেওঁ আমাক আলোচনা মাতোঁতে মই নিজে গৈছোঁ। তেতিয়া কি কৈছে, লখিমপুৰ ধেমাজি ধুবুৰী মানুহ কিয় আহিছে? মই বোলে গুৱাহাটীৰ ল'ৰা, ময়ে বোলে মোৰ মাটি বোলে। তেখেতৰ মাটি কেনেকৈ হ'ল? মই ভূমিপুত্ৰ, মোৰ মাটি ক'ব পাৰোঁ মই, তেখেতে নোৱাৰে। তেখেতে কিয় পাৰিব? তেখেতে ক'ৰ পৰা আহা? মই ভূমিপুত্ৰ, মই ক'ব পাৰোঁ ছাৰ এইটো মোৰ মাটি ক'ব পাৰোঁ, কিন্তু তেখেতে তেনেকৈ কৈছে মোৰ মাটি বোলে। তেখেতৰ মাটি কেনেকৈ হ'ল? তেখেতৰ ঘৈণীয়েকৰ মাটি কেনেকৈ হ'ল? আমি যদি মাটি পাব নোৱাৰোঁ, তেখেতৰ ঘৈণীয়েকে কেনেকৈ পাব পাৰিলে? কি কৈছে, ধেমাজিৰ মানুহ কিয় ইয়াত আহিছা, কিয় নাহিম? মোৰ মানুহটো সৰু এটা কাম কৰে, তাৰে পইচাৰে আমি জুকি চলি এসাঁজ খাওঁ, এসাঁজ নাখাওঁ, থৈ মাটি লৈছিলোঁ, ঘৰ বনাইছিলোঁ। তেখেতে নিজে আহিম আমাৰ ৰাস্তাটো তেওঁ উদ্বোধনী কৰিছিলে কংগ্ৰেছত থাকোঁতে। মানুহজনটো একেই, তেখেতে হয় নহয়। আজি তেওঁ বিজেপিত আহিছে, তেতিয়া তেওঁ কংগ্ৰেছত আছিলে। আৰু যেতিয়া বিজেপিত আহিছে তেতিয়া তেওঁ কি কৈছিলে, যোনে চৰকাৰী মাটিত বহি আছে বহি থাকক, আপোনালোকে ভিডিঅ' ৰেকৰ্ডিং কৰক, মই ম্যাদী পট্টা দিমেই দিম। এইটো ভাবি ময়ো ঘৰটো বনাই পালোঁ। এতিয়া না লোন মাৰিম, না খাম, না হেৰি কৰিম, মানে একদম অৱস্থা নাই। মানে এইটোৱে দাবী কৰিছোঁ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক, আমাক সোনকালে সংস্থাপন দিয়ক, ক্ষতিপূৰণ দিয়ক, আৰু আমাক অগৰি নকৰিব। আমি ভূমিপুত্ৰ হয়, ভূমিপুত্ৰই যদি জংগী আন্দোলন কৰোঁ নহয়, কিন্তু তেওঁ ৰক্ষা নাপাব। তেনেকুৱাও লাগে বাৰু। তেওঁ কৰিম বুলি ক'লে কৰিব পাৰে। তেওঁ কিন্তু ট্ৰাইবেলৰ প্ৰতি ইমান তেওঁৰ মনত জেগা নাই। মানে তেওঁৰ জেগা আছে ইটমত সিংহা, টাটা জিঞ্জাৰ, তাৰপিছত আদানী আম্বানী আৰু ৰামদেৱ। তেওঁলোকক দিব পাৰে, বাহিৰৰ মানুহক অমিত শ্বাহৰ পিতেকক দিব পাৰে, আমাক দিব নোৱাৰে। তেওঁ আমাৰেই মাটি, আমাৰ পৰা কাঢ়ি পিনি তেওঁ বেলেগক
তেওঁ অকলে ধনী হ'ব লাগে মানে আমি দুসাঁজ দুবেলা খাই থাকিব নালাগে মানে আমি পটৰ বিকাৰী হওক তেওঁ দিনে দিনে ধনী হৈ গৈ আছে এইটো কাৰণে মুখ্যমন্ত্ৰীক দাবী জনাইছোঁ আমাক সোনকালে সংস্থাপনটো দিয়ক দিম বুলি কৈছিলে আপোনালোকৰ ছবি চাই দিয়ক আমি সঁচাকৈ মাটি আছেনে নাই আপোনালোক NRC লাগে কিবা লাগে যি লাগে আমি চব দিম আমাৰ চব কাগজ আছে তেওঁ এভেকশ্যন কৰাৰ আগে আগে কি কৰিছে তেওঁ মিউনিচিপালিটি বৰ্ডৰ পৰা আমাক টেক্স উঠাব আহিছে আপোনাৰ কেইবছৰলৈকে টেক্স দিয়া নাই চবকে টেক্স তুলি লৈছে তাৰপিছতহে এভেকশ্যন কৰিছে এইটো দুখ লাগে মানে টেক্স মই বছৰত 270 টকা দিছিলোঁ বছৰে প্ৰতি টেক্স লৈ পিনি তেওঁ তাৰ 2 মাহৰ পাছত এভেকশ্যন হৈছে আমাক কথা ক'ব দিয়া নাই মানে চান্সেই দিয়া নাই মানে তেতিয়া মই হাতজোৰ কৰিছোঁ ছাৰ আপুনি আমিতো অসমৰে মানুহ আমিতো বিহাৰৰ পৰা অহা নাই বাংলাদেশৰ পৰা অহা নাই আপুনি ছাৰ আমাক সোনকালে ব্যৱস্থা কৰিব তেতিয়া কৈছে এনেকৈ দৌৰি পিনি কৈছে আপোনালোকক মই ব্যৱস্থা কৰি আছোঁ বোলে আকৌ নেক্সট এটা মিটিং কৰিম অতি সোনকালে কৰিম কিন্তু আপোনালোকৰ লগত 15জনীয়া দল এটা আহিব আমি আলোচনা কৰিম আপোনালোকক মাতি পঠিয়াম এতিয়া 1 বছৰ বেছি হৈছে আজিলৈকে মানে তেওঁ আমি এপইণ্টমেণ্ট বিচাৰি গৈয়ে আছোঁ দিয়ে আছোঁ 1000খন হ'ল চাগে কাগজ একেবাৰে নহয় একেবাৰে ওলোটা মানে আমাক তেওঁ কথা ক'বই নিদিলে মানে একদম তেওঁ আমাক এনেকৈ একদম মুখামুখি হোৱাৰ লগে লগে এই ছাইটৰ পৰা তেওঁ কথা পাতি আহিছে তাৰ পৰা আমাক মানে চকু মানুহৰ চাউণ্ডটো দেখিলে গম পাওঁ না তেওঁ আমাক এনেকুৱা তেলেকে চাইছে নহয় মানে খায়ে পেলাব মানে তেনেকৈ চাইছে ভাগৰ নিচিনা চাইছে মানে আৰু কথা ক'ব জাতকৈ দিয়া নাই মানে আমাক মানে চুপ থাক মানে আপোনালোক আন্দোলনকাৰী আপোনালোক মোক বেয়াকৈ গালি পাৰে আমিনো ইচ্ছা কৰি কিয় গালি পাৰিম তেখেত এজন মুখ্যমন্ত্ৰী তেখেত যদি ভাল কাম কৰিলে আমি গালি পাৰিম নেকি তেখেতক কেতিয়াও গালি নাপাৰোঁ আমাৰ অধিকাৰো নাই গালি পাৰিবলৈ আমাক যিহেতু অগৰি কৰিলে আমিতো গালি পাৰিম তেওঁ আমাৰ মুৰব্বী তেওঁক গালি নাপাৰিলে যেতিয়া ঘৰৰ ল'ৰা এটাই কিবা এটা লাগে বাপেককতো কিবা এটা খুজিব তেওঁ এতিয়া আমাৰ অভিভাৱক তেওঁক খুজিলেহে আমি পাম আমিতো ধুনীয়াকৈ গৈছোঁ তেওঁ আমাক এনেকুৱা গালি পাৰিছে নহয় একদম চবকে চুপ কৰাইছে এতিয়া লাষ্টত মই উপায় নাপাই গ'লোঁ ছাৰ আপুনি যেনে তেনে আমাক ব্যৱস্থা কৰক তেতিয়া কৈছে বোলে ছবিয়ে কথা কয় বোলে কি ছবিয়ে কথা কয় ছবি এতিয়ালৈকে দেখা নাই নেকি তেখেতে তেনেকুৱাই লাগিলে দেখোন তেনেকৈ তেওঁৰ ব্যৱহাৰটো তেনেকুৱাই মানে আমিতো তেখেতক আগতে লগ পোৱা নাই তেখেতেতো পূৰা তেনেকুৱা ব্যৱহাৰেই কৰিছে আমাক আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়ালৈ এটাই আহ্বান তেওঁ সোনকালে আমাক সংস্থাপন দিয়ক ক্ষতিপূৰণ बिजेपिया बे खेबाव ट्राइबेल नन ट्राइबेल बे मोनथारखौ लानानै इलेक्शन गेलेनो सिगांदों किन्तु थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना हाग्रामाखौ टार्गेट खालामनानै इलेक्शनखौ गेलेदोंमोन नाथाय बे खेबाव ट्राइबेल नन ट्राइबेल बे मोनथारखौ लानानै बिथांमोना सिगांदों आरोखि बिथांमोनानो फैनानै बे माखासे खोथाफोर बुंफैगासिनो दं आरो जेरै MP दिलीप सुकिया बिथाङा फैनानै बुंफैलायबाय दाख्लैसो ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो 6 शेड्यूल बे मोननैबो आयना मोनसेयावनो थानो हायो ना हाया माने मोनसे जायगायावनो जयै थानो हागोन ना हाया बेखौ जोङो सरकाराव फैयोबा नायबिजिरगोन बेफोरबायदि स्टेटमेन्ट होलायबाय गुवाहाटीयाव बा आसामनि खना खना जायगाफ्राव बर'जों लोगोसे असमिया बा गुबुन गुबुन जातिफ्रा जेरै हाबायलाय फानलाय खालामनो हायो बेबायदि जोंहा बिटिसिआव मानो हाया बेफोरबायदि स्टेटमेन्ट होलायबाय आरो जोंहा बिजेपिनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो होलायबाय बिटिसिआव फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास थार्ड क्लास बेबायदि रावबो थानाय नङा जोंनि सरकार फैयोबा गासैबो समान मोनथाय मोनगोन बेफोरबायदि होनलायबाय थारमाने मा होननो सानदों बिटिसिआव जों बर'फ्रा फार्स्ट क्लास मोननानै दङ आरो गुबुन गुबुन जातिफ्रा सेकेन्ड थार्ड क्लास मोननानै दङ ओमफ्राय बिजेपिनि फैयोबा गासैखौबो जोङो समान मोनथाय होगोन गासैनोबो बेबायदि बिथांमोना बुंनो सानदों आरोखि फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास थार्ड क्लासनि ओंथिया बे आरो दा खोथाया जाहैबाय बिएससि बिटिसि बिटिआर बेखौ सोर लाबोखो 30-35 बोसोरनिफ्राय धरना होदों सोरबा हाग्रायाव थानानै सोरबा सुबुं खुंथायजों धरनाखौ होदों सोर होदों जोंना आरो दस्राया जोंहाथ' मोनसे स्टेट दंखायो ना आसाम दंखायो बिटिसिआथ' स्टेट नङा बिटिआरआथ' स्टेट नङा आसाम मोनसे दंखायो जोङो मानो बिटिसि बिटिआर बेफोरखौ जोङो मानो बिनानै लाबोनो गोनां जाखो बै समाव जोंखौ जेरैबायदि हिन खालामदोंमन नासयदोंमोन जोंथिं डेभेलपमेन्टनि खामानिखौनो मावामोन बर'फोर थानाय जायगायाव बर' बै समाव जोंखौ मुगैनाय नासयनाय बेफोरबायदिनि थाखायनोथ' जोङो धरना होनानै जिउ बावनानै हाथियार हमनानै हाग्रायाव थानानै समय खहा खालामनानै गाव गावनि खामानि दामानि दोनथ'नानै धरना होयै 30-35 बोसोर धरना होयै जोङो बिसिम सौफैदों बिटिसि बिएससि बिटिसि बिटिआर बेफोरखौ जोङो मोननो हादों सोर मोनदों सोर लाबोदों जोंसो लाबोदों नङा होमबा जोंसो लाबोदों नालाय जों सालायदों बेफोरबायदि जाहैबाय जों लाबोदों नालाय जों सालायदों बिएससिखौनो होन बा बिटिसिखौनो होन बिटिआरखौनो होन जों सालायदों खिन्थु बिजेपिया फैनानै जुदि गासैनोबो समान मोनथाय मोनगोन रावबो फार्स्ट क्लास सेकेन्ड क्लास थार्ड क्लास थानाय नङा गासैबो एखे समान अधिकार मोनगोन बेबायदि जुदि बुङोबा आरो बेबायदि थारैनो जामारोबा जों बर'फोरनि खहा जागोन